खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 फेब्रुवारि शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि मोजांखौ गुबुना हिंसा सागोन। सानै हयै लोगो जाना थानाया मोजां। वृष राशि। मावनो लानाय खामानिया गासैबो खहा गोनां जागोन। उन दाहाजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। सुथुरनि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। जेरावखि थाङा सुथुरजों सोफै सोफै खालामजागोन। कर्कट राशि। बिसि फिसायनि गेजेराव गाज्रि सन्देह खालामलायगोन। नखर संसाराव गोजोन गैयै जागोन। सिंह राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन। दसे समबो जिरायना थानो सम गैयै जागोन। कन्या राशि। गोरोन्थि हाबा मावना गुबुनजों निन्दा होजागोन। गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। तुला राशि। समाजनि मोजां हाबा मावना बयजोंबो मान होजागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। वृश्चिक राशि। नोंथांनि मोजांनि थाखाय गिदिर फुजा होनांनो हागौ। गोबां रांखावरि खरसा जागोन। धनु राशि। मावनो लानाय खामानियाव हेंथा फैनो हागौ। असान्थिजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। हरखाब गावनि आंगोजों नागारना थांजानो हागौ। नोंथांनि जिउआव दुखुआ साग्लोबसारगोन। कुम्भ राशि। नांथाना थानाय जेंनाफ्रा जोबस्रांलांगोन। सुखु गोजोनैनो सानखौ हगार हरगोन। मीन राशि। मोनस'हायै सिमां सुजुना मोननो हास्थायगोन। नोंथाङा बायदि मिजिं लाना गोदान आगान सुरगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। नैरोजा 25-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।